खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि मुसलपुराव बीर ज्योति सिंह ब्रह्मनि CSC सेन्टारा गोबां सुबुंनि बानजायनाय खामानि मावगासिनो दं। सदर मुसलपुराव बीर ज्योति सिंह ब्रह्मनि CSC सेन्टारा गोबां सुबुंनि बानजायनाय खामानि मावगासिनो दं। बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव थानाय बीर ज्योति सिंह ब्रह्मनि CSC सेन्टारा माखासे फोरमान बिलाइ गोमानाय, गोदानै माखासे फोरमान बिलाइफोर दिहुननाय बायदि बायदि खामानिफोरखौ रायजो राजाफोरनो मदद होनो सिगांबोदों। नोंथाङा बिथांनि CSC सेन्टारनि गेजेरजों आधार कार्डनि जेंना, बेंक एकाउन्टनि जेंना, जोनोमनि फोरमानलाइ, थैनायनि फोरमान बिलाइ, हारिनि फोरमानलाइ, भटार कार्डनि जेंना, सोरखारि मावथांखिफोरनि अनलाइन डिजिटेल सेवानि गेजेरजों रायजोनिसिम सार्भिस होनाय खामानिफोरखौ बिथांनि CSC सेन्टाराव मावफैनो हागोन। बिथां बीर ज्योति सिंह ब्रह्मनिफ्राय आबुं मिथिनो थाखाय 9859 796686 बे जामबुं अनजिमायाव सुलाद लानो हागोन। खुलुमबाय गिबियावनो आं बैसागु दाननि गासिबो रायजो राजा आइ आफामोननिसिम आंनि खुलुमनाय आरो मान बावनायखौ गिबियावनो हरग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै आं मोनसे एकदम इम्पर्टेन्ट खोथा रायजोफोरनिसिम बुंहरनो सानदों जे जायफोर बिथांमोना आधार कार्ड बोसोरथाम बोसोरब्रैहालागै गोमानानै थानाय सुबुंफोरा आंनि बे CSC सेन्टाराव मुसलपुराव फैनानै बहननानै लानो हागोन। लाइक धरिल'आ जोंनि आइ आफामोना बा बिदा फंबायमोना बाहेर स्टेटआव थांनानै आधार कार्ड बानायनायाव बै आधार कार्डखौ मोननानै मोनसेयावबो बायसान्स जुदि गोमानानै थानायफ्रा आंनि बे CSC आव फैनानै बहननो हागोन। आंनि सेन्टारानो जाबाय मुसलपुरावनो। आंनि बे सेन्टारा नियार डक्टर बि बर' हस्पिटालाव। लोगोसे बिभिन्न जोंनि भारत सरकारनि दानि जिथु डिजिटेल इन्डियानि जि माध्यमजों दिनै लाइक जोंनि बेयाव सरकारि आसनि लाइक दिनै लेट्रिनानो जा बा इन्सुरेन्सआनो जा बेंक एकाउन्ट खेवनायानो जा दिनै दा गभर्नमेन्टआ जिहेतु सलारनि जितु मोनसे स्किम लादों PM जितु सुर्या यजना बेखौबो फ्रियावनो बहननानै लानो हागोन। थ' बिदिनो बिभिन्न दा BTR सरकारखौबो आङो मोनसे धन्यबाद होनो सानगोन प्रमद बर' सारनिसिम जे दानि जिखिनि हा हुनि जितु जेंना जेंसिनि जितु अनलाइन बेफोरो जोंनि CSC आव जानायनि थाखाय जोंनि सरासनस्रा रायजो राजाफ्रा गोरलैयैनो जोंनि CSC आव फैनानै गाव गावनि हानि जेंना जेंसि नामजारि खालामनायजों लोगोसे मबाइल नाम्बार आपडेट खालामनाय, ट्रेन्सफार बा माबा जिखिनि सार्भिसेस दङ लेन्ड हल्डिं बहननायजों लोगोसे बिभिन्न सार्भिसेसफोरखौ जोंनि बे आंनि CSC आव बहननो हागोन। थ' बेखिनियानो आरो जिखिनि सार्भिसेसफोर दङ जोंनि डिजिटेल इन्डियानि माध्यमजों स्टेट गभर्नमेन्टनि जिखिनि सार्भिसेसफोरखौ आंनि CSC आव फैनानै एप्लाइ खालामनानै लानो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। आंनि थङा जाबाय मुसलपुरनि डक्टर रबि बर' हस्पिटालनि अपोजिट माबायावनो सेन्टारा। लोगोसे आंनि मबाइल नाम्बारखौबो लानो हागोन। मबाइल नाम्बारा जाबाय 9859 796686। नोंथांमोना जायफोरा उसुबिदा जानानै दं आधार कार्डखौ जावले बानायनानैबो इसु खालामनो हायैफ्राबो आंनि बे थङाव फन हरनानै आंनि बे सेन्टारसिम फैनानै गोरलैयैनो बहनलांनो हागोन। एसेनोसै, गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, नोंथाङा कटन आरो इरि जि गाननो मोजां मोनोना? नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय आगर दाग्रा आफादा 1 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम बैसागुनि 20% 50% डिसकाउन्टनि अफार। आगर स्ट'राव हौवाफोरनि थाखाय कटन आरो इरि जिफोरखौ मोननो हायो, जेरै जेन्स शार्ट, शर्ट कुर्ता, लं कुर्ता, वेस्टकट, गामसा स्टल, मफलार, आर'नाइ आरो हिन्जावफोरनि थाखायबो कटन आरो इरि जिफोरखौबो मोननो हायो, जेरै लेडिस कुर्ता, लेडिस टप, लेडिस पेन्ट, दखना, साद्रि, इरि स्टल आरो इरि सलफोरनि गानग्रा जोमग्राफोरनि जिखौ मोननो हायो। कटन आरो इरि जिफोरखौ गानग्रा एबा बायग्राफोरनि थाखाय आगर स्ट'रा मोजां सुबिदाबो खालामदों, जेरै अनलाइननि गेजेरजों WhatsApp नाम्बार, फेसबुक आरो इन्स्टाग्रामनि गेजेरजों बायनो हागोन आरो सोरबाफोर हलसेल बायग्रा दंबा हलसेलबो बायनो हानायनि सुबिदा दं। बेजों लोगोसेनो मोनसे गोजोनथाव खौरांबाव, आगर दाग्रा आफादाव सोरबाफोर जि दानो गोसो गुदुं आइजो सुबुं दंब्ला जि दाफिननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 8822063339 9678923836 आरो 9613 224401 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।